बोथोरा फैलायबाय बैसागु बोथोरनि गोदान मिउजिक भिडिअआ रिलिज जाबाय। आगुनि रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों बोथोरा फैलायबाय गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जाबाय। अनसु सिना स्वर्गियारिनि लिरनाय बिथोन होनाय मिउजिक होनाय गाहाय फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै सुबिन बर' आरो सजुमा बर'नि मोसानाय आरो बलराम बर'नि देंखो होनायजों बोथोरा फैलायबाय मिउजिक भिडिअखौ रिलिज होनाय जायो। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि हालामनि दाब दाब जायगायावनो शुटिं खालामनाय बोथोरा फैलायबाय बैसागु बोथोरनि बे मिउजिक भिडिअखौ सिफुं दा मेल'डि इउटुब चेनेलाव हगारनाय जायो। गोबाव समनि उनाव दिहुनजानाय आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ मुहि होनो हानाय बायदि दिहुननाय बे बोथोरा फैलायबाय मिउजिक भिडिअखौ साफ्रोमबो रायजोफ्रानो अनसायगोन होनना मिजिंथिदों बिथोनगिरि अनसु सिना स्वर्गियारिया। जोंहा बर' रायजो राजा नोंथांमोननिसिमबो एडभान्सै बैसागुनि हामलायथिखौ बावहरबाय। बे समावनो आं नोंथांमोनखौ फोरमायनो लुगैयोदि जोङो सिफुं दा मेल'डि इउटुब चेनेलनिफ्राय मोनसे बैसागु मेथाइ लाबोनाय जाबाय, बैसागु मिउजिक भिडिअ, जायनि मुङानो जाबाय जोंहा बोथोरा फैलायबाय। बेखौ जोङो सिफुं दा मेल'डिया प्रडिउस खालामदों। बेवहाय जोंहा मेनलि फावखुंगुर हिसाबै जोंहा आदा बिथां सुबिन बर' बिथाङा फावखौ खालामदों आरो लोगोसे सुजुमा बर' होननाय सासे एक्ट्रिस बिथाङाबो फाव खालामदों बेहाय। बे मेथाइखौ लिरनाया आंनो लिरदों, लिरिक्स टिउन आंनिनो, आरो लोगोसे मेथाइखौ बानायनायाबो आंनो, मिउजिक होनाया। आरो लोगोसे जोंहा बे मेथाइखौ खनदों जोंनिनो फंबाय नाग्रिजुलिनि बिथां बलराम बर' फंबाया। एन्ड अलस' भिडिअनि डाइरेक्सनखौबो आंनो खालामदों। ओमफ्राय लोगोसे जोंहा डेन्सनि करिय'ग्राफार निसान बर'आ खालामदों। मेथाइखौ जोंनि नाग्रिजुलि ओनसोलावनो मेनलि जों शुट खालामदों। ओमफ्राय बै बगामाथि हाजो हालामाव खालामनाय जादों। बेखौ मेनलि नाग्रिजुलि ओनसोलावनो होनना बुंजायो। बे बैसागोनि बोथोरनि जे नोंथांमोना मिउजिक भिडिअ, बेयो माबायदि जागोन होननानै? बेखौथ' जोङो मोजांखौनो जागोन होननानै मिजिंथिदों। माने गुबुननिख्रुइ एसे आलादाखौ जों नुहुरनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोनाबो बेखौ फसायगोन होननानै आं सानो, आरो लोगोसे नोंथांमोननि अननायखौ जों मोनगोन होननानै जों सानो। नैबे समाव आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुगैयो जे जोंनि बे मिउजिक भिडिअखौ नायनानै जोंखौ मदद खालामो आरो जोंखौ इयुनाव जाहाथे जों बिब्दिनो बानायनो हाबावथों बा बानायलांबाय थानो हाथों होननानै थुलुंगा होयो नोंथांमोना नायनानै, आं बेखौनो मिजिंथियो। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्टसनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं
6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।